लोगोफोर दामाबो गोबांनि गोदान भिडिअ फरायबाय दिनै जोंहा बोसोरनि जोबथा माइ गायनाय बे जोबथा माइ गायनायावनो माइ गायनायखौ नायनो थांनो नागिरदों आंबो नोंथांमोननोबो देखायलांबाय थागोन आं आंहा माइ गायग्रा रुवानिफ्रा नै मा लांफादों नोंसोरलाय ओरैनो थालांफादों नोंसोरो र' आंबो थांनि दुब्लियाव आंबो नायना फैनि माइ गायनायखौ ओमफ्राय दुब्लियाव माइ गायग्राया बारा गैला नै दब्लायनिल'सै जोबसिगोन आरो दुब्लिया बेनो साहा लाबोग्राफोरा हनै मा लोंगोन साहाखौलाय नैथिं गायग्राफोरा नै इयावनो फैदो इयावनो फै ओइ साहा लाबोग्राफोरा मारो मा दोङो साहा लाबोग्राफोरा हनै जानोसैसो फैदो मिस्टि दै गैयैयाव गाय दै गैयैयाव साहा लोंग्रोनांसिगोन फैदो इजिलि एख' जाया दे हादो मेङाखै मेङाखै खैदिन गायनो मोनखो नों दिनसो फार्स्ट नोंखायसे बेलाव बाजाबाय नों नै गैला गिना खारबोखाबाय गैला गाखोबाय नै बोरोगार आं साम' सुना हरदों ने माथो गैयानो नोंनो होखादोंमोन माथो आंलाय गंसेल' माबे माथो जागोन गंसेल'सो हरखादों हाब्रुखौ नां आखाइजों जागोन आरो आंहा गंसेल'सो हरखादों बायदिखा जागोन दे जासिगोन दे साहा लोंनो दावराव जादों नै जोंलाय हर जोंबो आं आखायाव लाङो दे आं नाङालै प्लेट नै मेथाइया बेनाबो गैया नोंनियाव गैया आखासु हरग्राखौ नायै थांना साहा लोंग्राफ्रा दावराव जादों नै माथो लोङो आरो साहाखौ आखाइखौल' खम दैखौल' खम लोङो साहा लोंखांनायनि मा फटाफोन जालायबाय नामा नोंसिनिया फटाफोननो जादोंमोन जाथ'वाखै र' दानो बे प्लास्टिकआव सोनाय थां एटानि एम्मा गिदिर जागोन नामा नों फिसाखौ जा होब्रा खाथियालाय बोरै खाथिया प्लास्टिकआवसो दोङो लांबाय नैलाय रांनि दिनै मा होनदों जांख्रा आइथिं खिथिनि बोरै हाब्रुआव गोलैगोन आं ओरै हमला फैदोंब्रा मदि What's yo. Oi, mana maki? Ang kali lagi nang. Ang kali lagi. Ada siapa yang lana sasi tunan dikene nengen. Ini besa. Bisi banggi ne. Ini bisi banggi. Madu maki udah nggak? Gaisigen na. Deh. Gaide. Nana fैया ना इयो फैदोंमोन दा बिफाया दानि आं दानिफ्राय फैबा लायनो थांनो ना थांदोंमोन फट'खौनो
बोलो जोब्बाय बोलो सब सेलिजि गावदाङानो गावदांजों जुलिजों बुंलाजोब्बाय हनै मानसिफ्रा नै सेस बुंला जाबाय सेस नांलाजोब्बायसै बाजाखाबाय नै गिनायथिं सेस ओमफ्राय नै हाब्रुआ आलिया जांख्रानि जांख्रा जाबाय जोबबोबाय जोबबाय नै जोबनानै ओंखारबोजोब्बाय नै गासिबो नै जोबबाय दायो नै फैबाय दुब्लिनिफ्राय दा न'आव थांसिगोन आरो दिनै थांसै दा जा गरम जाबोबाय नै बोथोरा जांख्रा जाग्राफोरा वा हा सुवाबिनसो हा सुवाबिनसो जांख्राया नंफैबायदि नैथिं दा माइनाव फैसिगोन थिं संनाय खावनाय जागासिनो ना आहा मारिदलै मगले मस्ला बिथिं संगासिनो नै ओमफ्राय नैबे नै बेयो बयलार ओमफ्राय बे अमा ओमफ्राय नै बेयो लकेल दाउ बिदिनो आरो Mira, ses nak mau geli mana? Suiknya, geli juga, apa? Isi lu huna gubra. Aur mana kamu dah? Hei, pas lu ah. Ye, jimu nam sabru ah. Esi, abu huna bay farsing. Abu huna lagi berapa tahun ni? Baik bos. Mati tu. जानाया जांख्रानि बेदर संदो मैगं संदो नै बे जाबाय थालिर अनला बयलार थिं एवगासिनो नै ओमफ्राय थिं दोङो अमा दासो एवगोन एवाखैनो अमा आलु बे सपारि बेलाय होबाय बेदर होबाय हा बेदरखौ नुवाखै लकेल दाउ दङ अनला इयो राफोरा देनजारलै ओमफ्राय नै बिसोर आरो नै बिसोरनोमोन आरो माइ गायग्रा रुवानिफ्रा जांख्रानि माइ गायग्राफोरा जाला मानसिफ्रा सेस अबस्था गैला जाबासो मारै जासिगोन आरो गरम जोब्बाय दे ओंखाम जानो जिरायबाय दायो नै ओंखाम जासिगोन आरो दायो जानो जाबाय Lima, Uma. Budar, jangan lu. Dede. Bola ramen. Beri. Ya, ini kamu deh. Ayo kan bisa, diskon bisa. Ora. Nah, kamu sama deh. Kamu. गरमनि जाखांनानै दा नै बरिया जिरायबाय दसे डेन्जार गरम दिनै फुंनिफ्रायनो मा जागोन गरमजों
गैला नै मानसिफोरा अबस्था गैला गरमदो नैथिंबो जागासिनो बिसोर जाखांनानै जिरायना दं गय जागासिनो नैथिंबो नै बाबा मबाइल गेलेगासिनो बेहा आरो दे होमबालाय दिनैनि थाखाय बेखिनियावनो दोनथ'बाय गरम बाय